खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं दिनै ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सेथि थैनाय सान बर' थुनलाइ आफादा खन्थाइ सान महरै फालिदों बिटिसिनि सेथि खोन्दो बिसायख'थिनि फोसावदिंनाया दिनै जोबथा सान थि फसङै बियाबावबो बिजेपिआ बिसायख'थि फोसावदिंना बिपिएफनो भट होनाङा होनना खावलायदों बिटिसि बिसायख'थियाव एजिपिआ बिजेपिखौ नागारना बिपिएफखौ मदद खालामबाय प्रमद बर'नि दाबि बिपिएफआ जेबो रोखोमनि नोजोर आरो थांखि गैया 2021आव आं मन्त्रि जागोन सारदा लुई बार्जार लुथिनायनि बागै नायबिजिरगोन बुंदों रुपज्योति कर्मी दानिया आबुं रादाब दिनै 5 डिसेम्बर बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो टेगर बान्था मोनगिरि बर' थुनलाइनि अलंबार ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सेथि थैनाय सान बिथां गेदेमा थुनलाइगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सेथि थैनाय सानखौ लोब्बा लानानै दिनै मिरु बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बिथांनि मंगलसालियाव बिबार बावनाय जायो आरो क'क्राझार टाउनाव थानाय बर' थुनलाइ आफादनि मावख'आव आफादनि फिरफिला उरायहोयो आरो गेदेमा थुनलाइगिरि फावगारियाव बिबार बावो जों मिथिनो मोननाय बायदिब्ला गेदेमा लिरगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सानखौ लानानै दिनै बर' थुनलाइ आफादा खन्थाइ सान महरै फालिदों बबेखानि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सान 5 डिसेम्बरखौ देग्लायनिफ्राय खन्थाइ सान महरै बोसोरफ्रोमबो फालिनाय जागोन होननानै मिरु बर' थुनलाइ आफादा फोसावदों मिथिनो मोननाय बादिब्ला दिनैनि बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' गाहाय नेहाथारि प्रशान्त बर' गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरिफोर गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा आरो साहित्य एकाडेमा बर' एडभाइजारनि बर्डनि सोद्रोमा डक्टर अनिल बर' आरो रायजो सभानि बारग' एमपि उरखाव गोरा ब्रह्म आरो गोबांसा समाज सिबियारि थुनलाइगिरिफोरा बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो दि बर' थुनलाइनि फोथाराव मैखोमै बिहोमा जगायबोनाय बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि टेगर बान्था मोनगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सोरजि थुनलाइ आरो खन्थाइफोरखौ इयुन जोलैनि थाखाय थिनानै दोननायनि थांखि लादों बबेखानि गेदेमा लिरगिरिनि थैनाय सानखौ थुनलाइ सान महरै फालिनो थांखि लानाया जोबोर बाख्नायथावना जादों होननानै ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि नखरनि सोद्रोमा आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि रायजो सभानि बारग' एमपि उरखाव गोरा ब्रह्मआ बुंदों फैगौ 7 आरो 10 डिसेम्बर खालि मोननै खोन्दोआव खुंगोन बिटिसि बिसायख'थिखौ सेथि खोन्दोआव 7 डिसेम्बर खालि बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव बिसायख'थि खुंनाय जागोन 7 डिसेम्बर खालि खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंनाया दिनै जोबथा खालार बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानाय गासैबो राजखान्थि दोलोफोरानो दिनै गावबा गावनि जोबथा फोसावदिंनाय आरो दिन्थिफुंनायाव बाहागो लादों इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ दिनै बाक्सा जिल्लायाव बानजायनाय बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै बुंदों दि गिबियाव बिटिसिनि गासैबो हारि हारिसाफोरनि गेजेराव मोजां सोमोन्दो सोरजिगोन नैथियाव रैखाथि आरो समान मोनथाय होनांगोन इउपिपिएलआ सोरखार दानायनि 6 दान उनावनो हानि मोनथाय रानगोन थामथियाव गासैबो हारि हारिसानि गेजेराव समान जौगाखांनाय लांगोन बेफोर गासैबो जाफुङोब्लासो बिटिआरनि 30 लाख रायजो राजाफोरखौ मोनसे मोजां लामायाव लांनो हागोन बबेखानि इउपिपिएल दोलोआ मोन 30निबो बांसिन मासियाव देरहानानै बिटिसिआव सोरखार दागोन होनना दाबि खालामनानै प्रमद बर'आ बुंदों दि गासैबो हारि हारिसाफोरखौ जयै बोनथुमना आरो रैखाथि होनो थाखाय इउपिपिएलआ मोनसे मोजां आरो गोग्गो नखर दानो थांगासिनो दं होननानैबो प्रमद बर'आ दाबि खालामदों बिटिसि बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरानो गोख्रों फोसावदिंगासिनो हादरारि आरो ओनसोलारि मोनसेबो दोलोआ ओरैनो जिरायनानै थायाखै गावबा गावनि गोहोखौ दिन्थिगासिनो दं बेखिनियावनो बिजेपिनि मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाया आसामनि राजखान्थियाव बयखौबो मिनिहोदों आरो सावरायजाथावना जादों मख'नो गोनांदि बिजेपिआ बिजाथि दैखाङै बियाबावबो बिसायख'थि फोसावदिंदों आसामनि जारिमिनाव जाफेरै बे जाथाया जादों क'क्राझार जिल्लायाव बे खेबाव बिजेपिआ गावनि थाखाय भट बिनानै बिसायख'थि फोसावदिङाखै बिपिएफनो भट होनाङा होननानै रायजोफोरखौ खावलायनो थाखायसो मेल बानजायदों
आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रनजित दासआ थांनाय बिस्तिबारखालि क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन मोनब्रै बियाबाव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लाहैदों। नाथाय नोजोर थावनाया बेसोदि रनजित दासआ फोसावदिंहैनाय बैफोर बियाबाव बिजेपिनि बिजाथि गैया। अब्लाबो बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लानानै रनजित दासआ बिपिएफनो भट होनाङा होननानै रायजो राजाखौ खावलायदों। बबेखानि बिपिएफखौ नागारनानै गुबुन जायखिजाया दोलोनि बिजाथिनो भट होनो थाखाय बिजेपिनि आफादगिरि रनजित दासआ रायजो राजाफोरखौ खावलायदों। बेजों लोगोसेनो बे मोनब्रै बियाबाव बिजेपिआ बिजाथि फसंनो हायैनि थाखाय रनजित दासआ रायजो राजाफोरनि सिगाङाव निमाहा बिदों। मख'नो गोनांदि बे जाथायनि उनाव इउपिपिएल आरो बिजेपिआ इसिङारि सोमोन्दो दंलायो आरो स्रोद गोरोबथा खालामना मासि रानलायदों होननानै बिपिएफआ गले गले दाबि खालामनाया फोरमान जादों होननानै बुंनो हायो। मानोना रनजित दासआ बिपिएफनो भट होनाङा होननानै खावलायहैनाय बिजेपि बिजाथि गैयै मोनब्रै बियाबाव गाहायै बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनिल' बिजाथि दं। बिटिसि बिसायख'थियाव एजिपिआ बिपिएफजों गोरोबथा खालामगोन आरो बिपिएफखौ आबुं मदद खालामगोन। बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ बिपिएफ दोलोखौ नागारनाय बादिनो जथायारि दोलोनि बाहागो एजिपिआ बिजेपिखौ नागारनानै बिपिएफखौ मदद खालामगोन। बिजेपिजों गोरोबथायाव दंब्लाबो एजिपिआ बिजेपिनो भट होआ, बिपिएफनोसो भट होगोन होननानै गंसे प्रेस बिबुंसारनि जोहै एजिपिआ फोसावदों। बिजेपिनो बिटिसि बिसायख'थियाव भट होआ होननानै बिथांखि लादों एजिपिनि क'क्राझार आरो चिरां जिल्ला कमिटि एजिपिआ। मख'नो गोनांदि फैगौ 7 आरो 10 दिसेम्बर खालि मोननै खोन्दोआव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव साफ्रोमबो दैदेनगिरि आरो मददगिरिफोरखौ बिजेपिनो भट होआलासे बिपिएफनो नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय क'क्राझार जिल्ला एजिपिनि आफादगिरि जाकिर हुसेना सागान होनाय प्रेस बिबुंसारनि गेजेरजों खावलायदों। बबेखानि बिटिसिनि ट्राइबेल नङै हारिफोरनि हानि मोनथाय सिख'ना राजखान्थि खालामनो नाजानाय आरो बिटिआर गोरोबथा खालामनाय आरो सागान होनाय बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनो बिटिसिनि खुंथाय गोहोखौ रायजो राजाफोरा गथायनानै होनो नाङा होननानै एजिपिआ मददगिरिफोरखौ खावलायदों। बेखौबो मख'नो गोनांदि बिजेपिजों गोरोबथायाव थानायनि उनावबो एजिपिआ बिजेपिखौ बिटिसि बिसायख'थियाव मदद खालामा आरो बिजेपिनो भट होनाङा होननानै मददगिरिफोरखौ खावलायनाया आसामनि राजखान्थियाव बयखौबो गोनो गोथो जाहोदों। बबेखानि एजिपिआबो बिजेपिजों गावस्राहांबाय नामा आरो 2021 मायथाइनि बिसायख'थिनि सिगां एजिपिनि ओनसोलारि आदर्शआ सिरि मोनखांबाय नामा होननानै सोंथि सिखांदों। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ जेबो रोखोमनि नोजोर आरो थांखि गैया। थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ रायजो राजानि दुखु खैफोद आफोद जेंना जेंगोनाखौ सुस्रांनो हायाखै होननानै दाबि खालामदों इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ। प्रमद बर'आ टंलायाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बुंदोंदि बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव रायजो राजानि खामानि मावनो हायैनि जुनै बयबो सोलायनायखौ नागिरदों। इउपिपिएलआ मोनसेबो दोलोखौ हेंथा दोलो महरै लायाखै आरो मोनसेबो दोलोखौ लानानै साननो गोनां गैया। जों जोंनि नोजोर आरो थांखिजों सोलिलांगासिनो दं। जोंनि नोजोरा जाख्ल'नाय गैयै मोनसे गोग्गो समाज दानाय। इउपिपिएलनि सोरखार फैयोब्ला गासैबो हारि हारिसानि गेजेराव गोजोन खौसेथि गोरोबलायनाय आरो समान जौगानायनि खामानि मावगोन होननानैबो प्रमद बर'आ बुंदों। टंलानिफ्राय अरुप बर'नि रिपर्ट। फैगौ 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेसनि सोरखार फैगोन। कंग्रेसआ गोहोआव फैयोब्ला आं मन्त्रि जागोन। मन्त्रि जायोब्ला केबिनेटनि गिबि खामानियानो जागोन सारदा, लुई बार्जार आरो रस भेलि लुथिनाय जाथायनि फाइल खुलिनाय आरो बेनि सायाव नायबिजिरनाय। बे हुमखिखौ होदों कंग्रेसनि एमएलए रुपज्योति कर्मीआ। एमएलए रुपज्योति कर्मीआ बुंदोंदि गोरिबफोरनि रां जानानै माब्लाबाबो बारग'नाय नङा। सारदानि रांखौ जाय जाख्ल'दों बिसोरखौ जोबथेसालियाव सोगोन। 2021 मायथाइयाव कंग्रेसनि सोरखार फैगोना रोखा। रुपज्योति कुर्मीनि बादिब्ला 2021 मायथाइयाव मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि समा गोमालांगोन। आलारिया गोमोरलांनोसै समाव बांसिन सोरां होनाय बादिनो हिमन्तआ दासान्दि बांसिनै सोरां होगासिनो दं होननानै बुंदों। मख'नो गोनांदि रुपज्योति कुर्मीआ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ सुकुनि आरो कंसजों रुजुदों आरो बुंदोंदि सुकुनि मामा आरो कंस मामाया जेरैबायदि सोलो बाहायदोंमोन बेबायदिनो हिमन्त बिश्व शर्मायाबो आसामाव मामानि बिफाव लादों। नाथाय मामानि सिमां मिजिंआ माब्लाबाबो जाफुंनाय नङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।